मेगन बेस्रां खानाय रंबां गुस्ति जारौ नोंनि महरा हायजारौ बड'लेण्डनि बबे जायगानिफ्राय नों फैखो नों तामिलनाडुआव गासिनो दिन्थिनायदों आङो दाउनि आदार फेन्दों दाउनि आदार गाइस डिउटियाव दङ आंनाव डिउटि नायनो होननानै सानैसो मानसिया कमेन्ट हरदोंमोन ओंखायनो दिनै आं डिउटिखौ खोन्थाबाय दाउ हमनायफोरखौ मालाबा मोनसे मोजांनो गासै खामानिखौ आङो गासै डिउटिखौ आङो फुल भिडिअ खालामनानै आपल'ड खालामगोन दा माने चान्स मोनाखै आं भिडिअ खालामनो खामानियानो बहुत ओंखायनो खालामनो चान्सखौनो मोना दायो नै दाउनि दाबा हगारगासिनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ एसे साबसक्राइब खालामनानै होदो नोंथांमोना माथो साबसक्राइबबो खालामथारा भिडिअखौ नायोल' माथो साबसक्राइब नै गास नैबे दाउला ओमफ्राय नैबे दाउजो नैबे बेफोरो दाउजो गोजौना दाउला गोजौना बेफोरो दाउला गोजा खामानि मावगासिनो आं खामानि गास नैबे दाउला नुयो नैबे दाउजो गाइस नोंसोरो जुदि आंनि टेकनिकेल भिडिअफोरखौ नायबाय थानो लुबैदोंबा आंनि जेडि बड' भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै दोन होनबा नोंसोर नुबाय थागोन गोदान भिडिअखौ आपल'ड खालामबानो नोंसोर फार्स्ट मोनगोन ओंखायनो नोंसोरो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला गाइस आं दाउ फार्मनि बागैबो ब्लग भिडिअ बानायगोन फुल भिडिअ माबायदि खामानि माबायदि मावनांगौ फारसेनिफ्राय भिडिअ खालामनानै आपल'ड होगोन चान्स मोनथ'वाखै दायो खामानिया बहुत बिजियाव दङ मालाबा सुटि लानानै आङो बिदिनो बेरायनानै गाइस आं फुल माने दाउ फार्मनि भिडिअखौ बानायगोन जाय नोंथांमोना नुवाखै ओंखायनो आं चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना जायनि साबस्क्राइब खालामनो बेलाइखौ मिथिनानै लायो गाइस लोगो सासे दङ ओमफ्राय आं खामानिखौ मावगासिनो दङ ओमफ्राय हिनजावफोर दङ माखासे हिनजावफोरा गोजानावसो दङ गाइस नै जोंखौ पर्दा खानो होलायबायलै पर्दा खानो फैलायबाय नै फाग्लासो बेखौ थिनलायलै कम्पानि बाथाय बियारि लोगोजों आंजों पर्दा खानोसैलाय नै बियारि सिख्लाफोर दंलै मोजांथार गाइसफोर नायनोबा आपल'ड खालामना होगोन आङो चान्स मोनबा र' ज़्यादा बड़ा है ना सीरी लकड़ी चाहिए ऐसा मारने वाला लकड़ी चाहिए हवा है ना गोसो दंब्ला
जों पर्दाबो गाखांनानैलै दसे जिरायदों थांखु जानो नागिरदों नै लोगोआ नै थांखु जानो नागिरदों नै थांखु सगासिनो दाउनि दाबा सुदोलै मोजांना खामानिया खामानि नुनानै माबायदि मोनदों होगासिनो नै दाउनि दाबा सुनाया आदार माबाया मोजां नङा गाइसफोर दुब्लि बारियाव हालेवनाया साबसिन माइ गायनायासो नै जाबायानो जा लेथ्रा दाउ आदार जाग्रा खुदै गलायनाय जायालै खामानिया मोजां नङा गाइसफोर दा फैथारलै स' गाइस ओंखाम जानायनि टाइम जाबाय सुटि जाबाय ओंखाम जानो थांसै जोङो रुमाव दायो स' गाइस होनबाथ' भिडिअ'आ एसेनोसै होनना बुंनांसिगोन